哎呦我的妈！ 有人。哎呀！ 막 소나 내날. 요를. 와 근데. 허. 아들 내가 감나게 무슨 나니 갖고 양나게 무슨 거랑. 허. 근데. 와 맞아 그래. 너 카메라 끄던 가봐. 소나. 너 카메라 끄던 비디오 좀 하면 제 비디오 안 해 비디오는 오늘 봐야 너 가크나 되게 나고 좀 이렇게 가 그자도 돼. 가마. 가마 와봐라. 알아. 아이고 그다. 너 지금 맞아. 하람이 구gur. 요를. 가크나 오늘 부자 나가는 거 굿다. 방가는 게 부자요. 깨라고 아마네 되면 라. 알라. 그만하는. 좀 가나. 나 이거 뭐야 잉그라지도 뭘 나는 이거 만천만 잡해. 근데 내 자신 배. 좀 방가나 좀. 무서워야 그게 아니야. 나 지금 전에 그냥 가서 지금 거 나오고 있네. 나 bây giờ ai là sự rằng rồi một số các cái video một số những cái này mà số các cái này cái gì nữa tại nó chỉ cần số lượng số lượng của cái này bạn mà xem một số này bây giờ người ta cũng ơi mà số các cái đang những số lượng đang những phần này cái gì cái gì sao bên ta nó một số gì cái gì sao 이 바깥까지 비디오에서 자면 나랑 무슨 무슨 나가시 같은 거 지금 맞지 말이 지금 나도 내가 공통을 공통하고 같은 거 하고 아버지 맞는 수 있나 지금 근데 말이 그만 지나가는 또 시작하는 거야 해피이나 요를. 내가 그 무슨 지나가 그러는 거 오케이 나 가만히 신경을 내니까 그분 맞지 그 저희 가다 가서哎呦我的妈！ 요를. 미세라 모두 좀 방금 사람 그 머리죠. 어이. 야, 봐봐. 시컴들이다 맞으니까 나 보는 거 다르면 아 크다. 요를. 가는 자들 타라서 야 허허 분다 허허. 오늘 아유 야봐. 아유 그래라 봐 되게 누가 그냥 나온다. 나중에 bây giờ là sự làm sớm. bây giờ là thế mà nè giờ mà thế mà mà muốn xử lý kinh sau cả khăn thì cái nào cũng đúng là cái khác đúng không hôm nay chỉ là cái này anh chỉ muốn xóa mà nè cái cốt mình bây giờ mình đang ở muốn xử lý treo lấy xả đi bây giờ cốt cả làm đúng không guys mình cả cái nó muốn xử lý treo hay cả cái nó này vậy mìnhจะไปmuốn xóa bây giờ show nó nào cái gồm cái phần 피샤 그도 공부하고 하카야 그 피샤 어떤 신발 가게 기대는 거 그는 안 찬 봐. 안 탔어야 더 마마 무슨 흡흡 바이냐는 비치라가 근데 명제랑 그래. 흡흡 지가란 거 버쳐 걸리라 좀 판단하네. 저 판단 그 버치야 저랑 난 바퀴면 안 그래 탈바이면 오मफ्राय 좀 비디오 그만해. जोङो माने जों दहाय बुंखाबाय नालाय जों नारेंआ बिखुंसायाव गाखोनांगौ होननानै होनबाबो जोङो कसिस खालामदोंमोन गाखोनो हायासै आरो होनबाबो जोङो ट्राइथ' खालामनाय जाबायना गाखोनो हाथाराबाबो बुजिनायबा बेलेग मालायफोरखौ बुजिगोन दा ओमफ्राय जोंहाथ' असिना खिनो बेलेग खालाम गालायना फैनानै मबाइल स्टेन्ड लालायलायनाय ओमफ्राय बिदिबालाय मोसौफ्रालाय गिखागोन ना दासो खथ' आराम बुजायलायबाय माबा जोंखौ मोसौ सिखाव सामेदां ओमफ्राय नायनानैनो गोजाननिफ्रायनो बिदि होनखायो ओमफ्राय दासो गालाखौ नाहरजोबदों मोसौआबो मेरला दङमोन गाखोनो हायासै जोङो होमबाबो जों कसिस खालामबाय आरो ओमफ्राय बिराद सान्दुं गोसानाय सान्दुंजोंसो दा साफायगासिनो जोङो आलासि जादों मेंजोबबाय गरम मोनजोबबाय गोलोमजोबलायबाय ओमफ्राय माने जोब्बाय आरो बेहायनो जोंनि भिडिअआ एसेनोसैमोन दिनैनियाहाय आरो नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोबावगोन आरो ओमफ्राय मोसौजों सौजाहां जालायनानै हायाव हांनानै गहां जालायदों हायाबो खुसि खालामहैदोंमोन जोङो होननानै
दाना माथो बोरैबा उल्थां फाल्थां सौख्लायलांजोब्बाय बेनो जाबाय दा ओमफ्राय दायो जों माने भिडिअखौ स्क्रिनाव दोननो थांबाय आरो नेक्स्ट भिडिअआव जोंना भिडिअ फान फैगाबावसिनो पाब्लिकनि माने गासिबो रायलायनाया ओरैबायदि स्पिड जायो आंना बुजिबा बुजिसो बुजियाबा आरो बेलेग माथो बुंबावनो ओमफ्राय जों दायो दुब्लिनिफ्राय फैबाय आरो थांगासिनो न' मोनथारसिगोन दुब्लियावसो दंफैयो नालाय जोङो फैलायनानै मोसौ गाखोफैदोंमोन ओमफ्राय दा मोसौआव गाखोनो होमबाबो जों खस्थ' खालामदोंमोन हायासै आरो जोङो होमबाबो ओमफ्रायो जोंनि भिडिअखौ सोर नायदों सोर नायनो मोजां मोनो बिसोरनिसिम थेंक इउ स' माच गोरबोनिफ्राय ओमफ्रायो जाय जोंनि भिडिअखौ दासिमबो मिन्थियोल' साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय फान्थावसिन भिडिअ आं बयखौबो मिनिहोयो नालाय आं इन्टारटेनमेन्टसो नालाय आं रावनिबो खहा जेबो खालामा आं ओरैनो जास्ट इन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ लाबोयोल'सो ओमफ्राय नोंसोर बेखौनो दा गाज्रि कमेन्ट हरलाबायो मानसिफ्रा बिरादनो बुजिया सोमजियानो आरो आलुसिखौ दा नोंसोरो बुंखाबाय आलुसिखौ दा फसायबाय माबाय होननानै बुंनाङा अबसे आलुसिनो बयफ्रेन्ड नांथ'आनो आंनोबो नांथ'आ जिखुनु फसायबाय होननानै बुंहरनाङा आरो जोंनो दा माने बयफ्रेन्ड नांथ'आ आरो जों बिदिनो बिन्दास थाथ'गोन आरो ओमफ्राय जोंनि गोसोनाया फेसबुकजों इउटुबजों जोंनि गोसोनाया जोंनि बयफ्रेन्डआ बा बिनिफ्राय आवट जेबो साना आरो जोङो नांथ'आ आरो जों सानैनोबो दायो जों भिडिअआवसो गोसो दङ बयफ्रेन्डआव गोसो गैथ'आ आरो जोङो लानांगौबा लागोन उनाव लागोन टाइम दङ फैगासिनो नै दायो जों फैनानै साया मोनलायबाय ओमफ्राय दायो जोंनि भिडिअखौ जाय साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय प्लिज अननानै बयबो लाइक शेयार साबस्क्राइब गारदावला हरलाबायनानै दोन ओमफ्रायो बिदिनो सापर्ट होलांबाय था बयबो मोजाङै होमबा जोंनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बाय बाय